फाग्ला बाजै नङालै माबासो मानो माला गानलाबायनांगौ जायखिया जोंनि बाजै असेयानो जोंनिनोखा बेबा मा साननानै थांब्रबलाबायामोन जायखिया थिगैनो दङ ओरैनो आं जेबो सानखाया आं जेबो खोनायाखैमोनबो बाजैखौ बेबायदि जादों होननानै बेयाव मोजां मोनदां दिनै नुनानै लोगो मोननानै सिबखानि नङा होमबा बाजैयालाय औ माबानिसो सिबखाय नङा सोरखि खाथानि जोंनि बाजै जायो फाग्ला बाजै नङालै माबासो बिब'सो जायो फाग्लालै बाजै नङा आब'सो जायो थोद मा उल्था उल्थालै बाजै नङाथ' बिब'सो जायो